देरबायानो 65 बोसोरारि जथुम्मा थुनलाइ आफादनि दा 65 एनुवेल कनफारेन्स अफ बड' साहित्य सभा नोंथांमोन नुबायना नै लोगोफोर माबानिखौ साहित्य सभानिया बानायगासिनो नै दाबो माबा दखाननि आरोखि बे दखाननि नोंथांमोन मोसानायबो जागासिनो दं मोसानायखौ नोंथांमोन देखायगोन बै गेटखौ देखायगोननि ओमफ्राय मेन स्टेज बै गेटखौ दा देखायगोन एक्जिबिसननि गेट आरोखि नोंथांमोन एक्जिबिसननि गेट मावा बिलाय आयु मैदेर आथिं समोनखा अबेनिफ्राय लाबोब्रा क'क्राझार मावा नैखौलाय मैदेर औवा नै खाम बायदिसो नुखायो नैबे बेसेबांबा गिदिर गिदिर बेखौ मायाव बाहायगोन जेनेबा गेटआव अय होहांबायानोथ' आरोलै नै बेसेबांबा गिदिर गिदिर नोंथांमोन नायनो हागोन आयो सोलिगासिनो नै लोगोफोर नै गेट बानायगासिनो बिथांमोना चाइनिसनि औवाजों गेट बानायगासिनो लोगोफोर नै चाइनिसनि औवा मैदेर आगान खोमाखा मा मडेल बानायनो नागिरखो नै मोनसेनो बिदि नुयो आरोना लोगोफोर मोनसे बिदि नुयो मोनसे नोंथांमोन बिदि नुयो आरोना बर' साहित्य सभा बेयाव मा बानायनो नागिरदों नै टुरिजम पारमिट आच्छा माबा दावबायारिफोरबो फैनो हागौ आरोना इंराज माबा माबि आयै समायना रमायना जाखाबाय नै स्टेज ओरै बैसोरखौ बेलांगुर थेलांगुर लोगोफोर ओरैबो बानायगासिनो दङ बेलांगुर थेलांगुर न'थ' जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै न'थ' बेलांगुर थेलांगुरफ्रा जाजोब्बाय आं नोंथांमोन देखायखादोंमोन आंनि भिडिअ हाबनानै नायहैफिनबा नोंथांमोना नुगोन आरोना सोरखारनि माखासे बिफाना बेयो फैगोन जेरै टुरिजिम बेनिफ्राय फिसारि दङ आरो सेरिकालचार दङ एग्रिकालचार दङ आरो दंबावो मोननैसो आरो बिआरपिएलबो दङ बिआरपिएल ओमफ्राय बै स्टेजआव मा जागोन स्टेजआव बेहाय मानसिफोरखौ ओरैनो आंगायनायनिफ्राय बासायनो थाखाय जोंनि मोसाखावरिफोर बेनिफ्राय रोजाबग्रा रिंगु दामसाफोरखौ सम सम माबानाय होगोन आरो बेहाय सोलिबाय थागोन बियो जेनेबा पाब्लिकफ्रा मोनगोन ना मोना जेनेबा टिकेट दानग्राफोरासो मोनगोन आरो जेनेबा इयाव बाहागो लानायफ्राव बाहागो लानायाव बियो जोंनि आन्डार कनसिडारेसन जागोन जोंनि आन्डार कनसिडारेसन मानोना बेहाय जायफोर मोसाखावरि फैगोन जाय रिंगु दामसाफोर फैगोन बेयो सब जोंनि जे
कालचारेल साब डिभिजन माने साब कमिटि बिनिफ्राय हरजोबगोन आरो दा इहाय जोङो उफेरा फैयोब्ला बे जोंनि माबायाव आंबो सानदोंमोन आरो बेफोराव खाबु मोनोबा दोंनैसो मेथाइ खननो दा कालचारेलाव माबा लायोब्ला जोङो बेहाय फैबाय रिसार्च खालामबाय जोङो कालचारेलनि मानसिनो जों खोन्थानोसै फार्स्टनिफ्रायनो जागायगोन ने औ खावलायहरदो फैनो मानसिफोरखौ जोंनियाव माबा दङ बे आबादनि थाखाय पद्मश्री बान्था मोननाय फानब्रायनि बे सर्बेश्वर बसुमतारी बिथाङा फैदों आरो बेहाय बे बर' न'खरनि साखाथियावनो बिथांनि बारि बागानफोरा जागोन आरो एबसुनियाथ' बायदि बायदि आयदा ना सारनाय माइ गायनाय एग्जिबिशन इन्दि लुनाय सि दानाय बेनिफ्राय आरो आबाद मावनाय सब थाजोबगोन आरो बिथांमोननिफ्राय आरो बेलागुरबो दङ बिथांमोना बेलागुर सावनायबो खोन्थागोन एग्जिबिशन आरो जानाय लोंनाय जोंनि जि ट्रेडिसनेल फुड बेयो थागोन अल इन्डिया ने इयो All India माने all world बर' साहित्य सभायाथ' all world एखायनो बे all world आरो दा बे माबानि साहा एबसुनि साहा बर' न'खर थागोन बे बर' न'खराव न'फोरखौ बबेथिं मा न'खौ फसंनाय जायो बबाव मा थायो बेफोरखौ खोन्थाजोबगोन आरो बिनि साहानो पद्मश्री मुस्रि सर्बेश्वर बसुमतारीनि बे फार्मा थागोन आरो बिनि सोनाबहा बेजोंनो सोमोन्दो थानाय एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि बे पूर्ण बर' बिथाङाबो जौगाफुनाय आबादारि जोंनि बिजनि ओनसोलनि बिथांनिबो फार्म थागोन जेनेबा माबाफोर दङ नामा बै प्रग्रामनि लिस्ट जेनेबा मा टाइमाव जागोन बेखौ जों बानायथ'वाखै आरसिनिफ्राय मोनथ'नो हायाखै आरो अर्थात गावबागाव साब कमिटिया बेफोरखौ माबा खालामनानै सिडिउल खालामनानै होगोन नालाय जमा दाबो बेखौ जोंनो होनो हायाखै जानायाथ' 9-10-11 जानुवारि नङा होमबा फैनो बयखौबो खावलायहरदो जोङो बयखौबो खावलायगासिनो दङ बेहाय फैनानै जोंनि जि एग्जिबिशननि जायगा बेहाय बायदिसिना माबाफोर संनाय खावनाय जानाय लोंनायनि अनगायैबो दानाय लुनाय आरो सिफोर बर' गाहायै बर'नि गाननाय जोमनाय बे सिफोरखौ मोनगोन आरो माबा माबि एक्सप'फोरबो थागोन नामा एक्सप' दङ जोंनियाव जोङो एक्सप'खौ लाफानांगौ जाबाय जे जोंनि बे मेइन जि एग्जिबिशन बिनि साखाथियावनो खोलाथिंजाय एक्सप'आ दङ बिथांमोनहाबो गिदिरथार गोबां स्टल दङ बे आरो टुरिजमफोरबो फैगोन आरो ना जोबोद नायथावथाव जागोन गोजाननिफ्राय फैगोन नामा जोबोद नायथाव जागोन सेरिकालचाराबो नायथाव जागोन आरो एग्रिकालचाराबो नायथाव जागोन आरो मोनसे दङ फिसारि बिथांमोना नाखौ बोरै फिसिनांगौ माबायदि फुख्रि जावनांगौ बेफोरखौबो खोन्थागोन आरो जोंनियाव गोबां लेखा दखान फैगोन बुंनो थांब्ला टुरिजम एग्जिबिशन काम बुक फेयार होनो हायोमोन जोङो नाथाय जोङो बै बुक फेयार सोदोबखौ बाहायाखिसै खालि एग्जिबिशन मोननायाथ' बिजाबफोरखौबो मोनगोन गोबां बिजाब मोनगोन गुवाहाटीनि गोबां पाब्लिशार्सआ बेहाय फैगोन आरो बेनो दे थेंक इउ बिथांमोना नै जोंना आरसि कमिटिनि नैबे जाखिनि बेवहाय जागोन बिथांमोनानो सामलायगोन जाहैबाय ओरैजाय मा दं नोंथांमोना खोनाखाबाय सारमोननि खुगानिफ्राय दा नैबेयो माबा डिपार्टमेन्टनि मा होनो टुरिजम माने दावबायारि बिथांमोननि नै गान्दा बानायदो आरो ना ओइथिं मैदेरबो बानायगोननो लोगोफोर बे एग्जिबिशनाव साजायगोन आरो बेखौ एग्जिबिशनाव नै नुफेराखैमोन आरो ना नै नायनो हागोन नोंथांमोन
बे लहानि नङा आरोखि लोगोफोर बियो माबानि मा होनो ओइ कार्टुन नोंथांमोना बैखौ नुदोंना कार्टुन बानायगासिनो दङ बे बिथांमोना मैदेर बानायनो नागिरदों बेवहाय कार्टुनजों बेबो कार्टुनसो लोगोफोर बेबो कार्टुन एकजास्ट बिथांमोना बिराद मोजां खालामरोंदों आरोना एकजास्ट गान्दाजों एखे नुयोना थसेल' गं गोनां गान्दा आसामनि राइन' वान हर्न बाला राइन' नै बिथांमोना बानायगासिनो दङ এইটো কি হাতী হাতী আৰু কি বনাব হাতী সৰু থাকিব সৰু नै বিथांमोना अबेनिफ्राय कटपरा আহিছে আপনি হ্যাঁ ছয়গাঁও আচ্ছা এইটো আৰ্টটো আপুনি কৰিছে নেকি মডেল नै बिथाङा माबानि बेफोरबायदिखौ बानायो आरोना नैबे मैदेर जागोन लोगोफोर मैदेर कार्टुनजोंनो बानायो आरोना नोंथांमोन कार्टुनजोंनो बानायो नै मा होनो बेखौ थार्मकलजों बानायदों नै नै बिराद मोजां जायो माथो बापा कर्स लानाय आरोना बिथाङा कर्स লৈছে নে আপনি স্যার कर्स লৈছে ইয়াত বনাওয়াটো মেন কাম কর্মচারী ডিজাইন তো এই সারে বানাই না আমি জাস্ট ওয়ার্কার আচ্ছা কোর্স আছে না এনেকা বানাওয়াটো কষ্ট আছে না কষ্ট আছে আমি 4 দিন ধরে কৰি আছো এটা কাম একদম বিथांमोना বঢ়িয়া সেম টু সেম এইটো গান্দাটো একদম রাইনোটো সেম টু সেম হইছে মইতো ভাবিছো এইটো লোহা নাকি সেম টু সেম করবা গেলে সময় লাগে না সেম হইছে এইটো আপনি বানাওয়া না দাদা বানাইছো আচ্ছা मॉडल तो दिसे अपने माने वाल देखा फैसे एकदम नै बिथांमोना बानायबाय थादों आरोना मैदेर बानायदों बिथांमोना हाथी आरो हाथी फिसा बानायबावगोननो बेयावबो नै बिथाङा माबागासिनो थार्मकलखौ हागासिनो दं नै देखायनो एसे नै मैदेर आरोना नै मैदेर लोगोफोर सुन्दाय लान्जाया एक्सट्रा दानो खोमा आन्दासाव नोंथांमोना नायनो फैदो बयबो नै न'आबो बरिया बानायगासिनो दङ दोथाबगासिनो बै औवाजोंसोबाव लोगोफोर खारनाय बे माबा मा होनो नै औवाजोंसो बानायदों खिन्थु बास नाखि আপনি বানাইছে বাহ একদম नै ডিজাইনা मा सिस्टेम तो आटा लगाइছে बानिश अच्छा अच्छा तो खर হ'ব না खर এইটো কৰ্মিছনা পিছত বস্তু বানি ইয়াতে লৈটি বহিব আলহী আহিব না আলহী আহিব नै बिथांमोना এইটো টেবুল নাকি এইটো হোৱা নাই ক্লিয়াৰ হোৱা নাই বানাই আছে नै দরজা এইটো ভালো হয়েছে দেই রং সং লাগাইলে আর ঠিক হবো बेयावबो बानायगासिनो दङ बिथांमोना समायना रमायना आरोना नोंथांमोना ओरैबायदि खुसि जागोन ना नोंथांमोना ओरैबायदि खुसि जागोन नोंथांमोना बेयाव फैनानै ओरैबायदि खुसि जागोन नोंथांमोना एकदम गोजोनजोंनो रंजागोन आरोना ओरै नोंथांमोना बेरायख'नो हाया आरोखि ना ओरै बेसेबांबा गोजान दङ लोगोफोर एकदम ओरै गोजान दङ ओइथिं बानायगासिनो दं लोगोफोर ओइ नै नोंथांमोननो देखायनि र' खाथियाव नोंथांमोन एक्सप'आ बेयाव आरोखि ना एक्सप'आ लोगोफोर फोरबो नायफैदो आरोना ओरै बानायगासिनो बिथांमोना न' बानायबावबाय नै आरो बावहाय न' बानायबावबाय बे दाख्लै गैयामोन ना नोंथांमोन दा न' बानायफिनबाय नै
नै हौवा मानसिया न' लिरोलै मा न' बिलाय मा न' आदसा न'मा न' नै फिसा फिसा देखायदो आरोना बिथांमोना नैबे बाख्रि बिथांमोना मोजां मोजां बेलांगुराथ' आं देखायखांखाबायमोन ओइ नै माबा आरो बेहाय माबा दंबावो मोन देखायनि र' ओरैनो जागोन बाथौबो थागोनदां ने नै ओरै बेलांगुरा खाथियावनो देखायबाय आरो नोंथांमोननो आरो नै ओरै लुगासिनो दङ बेयावबो माबा बाख्रि बुख्रि जागोनदां नोंथांमोन बाथौ नै बाथौ हेबगासिनो दङ नै थुरिसेयाव गाखोगासिनो बिथांमोना बानायनाया न'आ दासो लाहार फाहार जाथारसै आरोखि बेखायनो एकदम लाहार फाहार खालामजोब्बाय नै बिथांमोना बाथौ होबायानो माथो बाथौआ बोरलि ना बिबार जागोनब्रा बोरलि दे बोरलियानो गुबै जाहैबाय नालाय बर'निया बेखायनो अबेबा बिबारबो थागोन खोमा सोरनाबा बिबारबो दं बे ब्रह्म बिबार जांख्रा ओइथिं ओइ आदसा नै नोंथांमोन बेलांगुरा नै राजा रानि सानथ्रि मन्थ्रि सावथारगोन खोमा आन्दाजाव फुजाखौ होगोन ना होआथाय मानसिफ्रा बिराद नायनो फैदों आरोना लोगोफोर खेबनो फैदों देखायनो फैदों नायनो फैदों नै दिंखलाबो जाबाय नै बाइक टु बाइक आरोना नोंथांमोन ओइथिंबो नैबे ब्रह्मनि जाहैबाय नोंथांमोन न' आरो बै मोदायनि जानो हागौ बियो नोंथांमोन नै बानायगासिनो नोंथांमोना फैनो गोसो जादों जायाखै बयबो फै लोगोफोर फैनो गोसो जादों जायाखै नोंथांमोना बानायगासिनो दं ओरै जावगासिनो दङ लोगोफोर ओरैबो जावगासिनो गिदिरथारलै बर'नि खोमालै बेयो नै बेयाव मानसिफ्रा सावरायलायगासिनो बर'नि न' नै बे मा जाथावोथाय बे मा न' न'सा न' सौरा न' बे सौरा न' बे न'मा न' बाख्रि बाथौ इसानसालि दंबावो ने नै नोंथांमोन आरो बै मोसौ गलि माइहुं थागोन माइहुं आरो दाउ गग्रा दंबावो अमा गन्द्रा दंबावो अमा गन्द्रा बै खनाथिं थागोन अमा गन्द्राबो दं आदसा बिथिं अमा गन्द्रा जागोन ने सा सोनाब खनायाव थागोन आथिं सुनानै हाबफैनांगोन दै सान्थि सारनानै सारनांगोन ने जानानै जोंनि गुदि बाथौ धोरोमनि नैबेयाव बाथौ बैथिं बिसहरि दं बिसहरि थाबाय बेबायदि बे गामिनिफ्रायनो ना अबेबा गामिनिफ्राय फैनाय बानायग्रा नोंथांमोना गामिनिनोखा जेनेबा बैसोर गासिबो एसे गामि एरियानि गोजा आरो ने नायनो हाफैगोन नायनो खावलायहरदो नोंथांमोना बड' रिलिजन ब्लग होनो आंनिखौ रिलिजन ब्लग चेनेलनि नोंथांखौ जोङो सिगांग्रो खुलुमबाय गुदि बाथौ धोरोमनि जानानै बे बिथांनि चेनेलनि गेजेरजों जोङो बे बर' रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायहरनो सानो जोंहा नैबे बर' साहित्य सभा जानो थांगासिनो दङ जानुवारिनि 9, 10, 11 सानथामनि हाबाफारि लानानै दा बे सानथामनि हाबाफारियाव जोंबो जोंनि बर'नि एकदम आदिम जुगनि जोंनि बर' रायजो राजा जुगनिफ्राय सोलिबोनाय गुदि बाथौ धोरोम बोरलि बाथौ धोरोमखौ जोङो दिन्थिफुंनो लानो थांगासिनो दङ गतिके नोंथांमोनहा बयबो बै दिनखालि 9, 10, 11 सानथामनि हाबाफारि लादों बे हाबाफारियाव नोंथांमोनहा लोब लैहोर जाक जमक फैनानै जोंनि बे गुदि बाथौ धोरोमखौ नायफैनो हागोन बे गुदि बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो जोंनि गोदोनि ट्रेडिसनेल न' गोदो जोंनि बर' रायजो राजा जानाय समाव गोदोनि आबै आबौमोनहा माबायदि न'मा न'खौ माबायदि लुयोमोन न'मा न'खौ बबेथिंजाय लुनाय जायो साहा दिगजों लुनाय जायो बाख्रिखौ जोङो गुदि बाथौनि सानजा थोंजों लुनाय जायो
बारि खनायाव बिसहरिखौ लुनाय बानायनाय जायो इसानसालिखौ नैबे सौरा न'जों लोगोसे बानायनाय जायो ओमफ्राय न'सा न' सोनाबहा थायो लामानि गेट सेराव जोंहा दमखल बा दैखर थायो खोलाहा मोसौ गलि थायो मोसौ गलिजों लोगोसे माइहुं थायो बिदिनो दाउ गग्रा थागोन गलि थागोन मोसौ अमा गन्द्रा थागोन जों बेफोरखौबो गासिबो जोंनि जेसेबां ट्रेडिशनेल नांगोल जुंगाल इसानसालियाव मा इसान दानो थांनायाव मा जन्थ्रपाति थायो बेफोरखौ जोङो गासिबो दिन्थिफुंनाय जादों गतिके नोंथांमोना फैनानै जोंनि बे गुदि बाथौ धोरोमखौ नायफैनो हागोन आं बे बिथांनि दामोदर जों बिथांनि चेनेलनि गेजेरजों आं बर' रायजो राजाजों खावलायहरनाय जाबाय जाहाथे बै दिनखालि नोंथांमोनहा रायजो राजाफ्रा लैहोर गिर्जा फैनानै जोंनि बे गुदि बाथौ धोरोमखौबो नोंथांमोना नायफैयो बिनि थाखाय आं बिथांनि चेनेलजों गुरैयै खावलायहरनाय जायो थेंक इउ गोजोननाय थाबाय जोंहा सारा बुंखाबाय नै आरो बिथांमोना फैबावबाय नै बेरायदों औ दे आलासि जाहैदों होननायसो खोनाबाय नोंथांमोना नायग्रानिया जों नायदिंग्रा अब्लाबो जों एसे जिरायलांसै बेबायदि दखान गोजाननिफ्राय दे सारमोना नायथिंगासिनो दङ नै बांबरबारि थिगानो दं बर'नि नाम थिगानो दं न'आथ' गोदानथार खारबो गोदान जों रिसेन्टलि गायसननो थांगासिनो दङ ओमफ्राय बे माइ बाख्रियाव जोङो माइखौ दोनथ'नाय जायाखै मानोना फिनसि लिरबावगोन बबेनिमोन जोङो एकदम बासुगाव थाइखा जरानिफ्रायसो गैयामोन जोङो गोदो होखारजाना फैनाय ना मानायब्रा होखारजानाय नङा बागि दंखायोमोन खाथियावनो बागि दंखायोमोन फंबायजों हिसाब फैफिनबाय आरो सारमोना नायदिंबाय दे जिरायदो आं देखायबावनोसै दा नुबायना नोंथांमोन नै जोंहा बेरायफैगासिनो दं सारमोनहा माबा लागासिनो दं आरोना नायफामगासिनो दङ बबे जादों बबे जायाखै बिथांमोना चेक खालामगासिनो दङ दा नोंथांमोन आंबो नै देखायलांगासिनो एसे मोनासि जाहांबाय ओरै जाबायानो जाबाय फ्राय नै दिनै माबा थांबाय 5 तारिख जानुवारि 5 तारिख थांबाय होमबा 9 बा 5 6 7 8 9 4 दिन दंबावो नोंथांमोना थाब नायफैनो हागोन आरो साननिफ्रायनो फुंनिफ्रायनो जागायगोन फुरा फुंनिफ्राय हरसे नोंथांमोना बहायनो हर थानो हागोन सोरबा बिदि माबा गोजाननि जायगाफोरनि थाखाय नोंथांमोननो सुबिदा होखादों थानो थाखाय सारमोनहा नै बिराद बेरायफैदों नै सिख्लाफ्राबो जारौमोनाबो फंबायमोनाबो नै बिथांमोना बिराद खुसि आरोना नै जेब्ला नै बिदि समायना रमायना नुयोना गोसोफ्रा खुसि जायो नै गामिनिफ्रायबो फैदों बेरायनो नै ओरैजाय समायना रमायनाथार नोंथांमोन देखायनि खाथियाव बेसेबांबा समायना रमायना बाब साजायनाया बेथिं आरो माबा थाहैबाय जाग्रा लोंग्रा नै बिसोराव फुरा प्रजेक्ट माबा एगजिबिसन देखायनाय जागोन आरोना बिसोरबो एगजिबिसन गोजा लांगुरा मन्दिर जाखो बेलाय मन्दिर आच्छा बाथौ थानसालि ब्रह्मानि ना मानि बिबारनि गुदि बाथौ ना सेन्ट्रेल औ सेन्ट्रेल मंगल बाथौ औ बिथांमोननिया जाहैबाय मंगल बाथौ बिथांमोना गामिनिखा ने नोंथांमोना गामिनिखा दा नै बेखौ मा खालाम जों मंगल बाथौथ' बुङा जोंनिया बे दुलाराय बाथौ महासभा आच्छा बेल' आरोखि बे जों बेलेगनि नाम गैया औ बिथांमोन दुलाराय बाथौ महासभाया गोथार मंगलबारखौ माबा गोथार सान फालिनायनि थाखाय जा थारिखबो मोनखाबाय नालाय बे आरो दा जों बेखौ बे मन्दिर हाबानि ना मा जाखो बे सोरबा हाबायाव लांबाबो हासिगोन मावना हैनो हासिगोन आच्छा लाखाजोब्बाय थारमाने बे जाबाय जों बेयाव सात धालाय बोयो
Satalai mundir. Tamannya lupa apa aja bayangan Amprai Rangrasi Mita Hasing Hasing arki Bentam Dabnang gobe gomong dong kaya Sing jaga gusti meneni si folong na bos ba getilia jaga 왜 न'आलाय मा रोखोमनि जायखो बै मन्दिर थागोन नामा एकदम गोजौ थायगोन गोजौबो बे थांना बेखौ लांगोन नामा ओरैनोसो माबाथ' दं बानायनानै लाबोनाय बे फोल्डिं बियो होल्डिं आच्छा आच्छा मोनबा खना जोंनिया बिदिनो रावबो हाबा मोनबा खना आच्छा आच्छा मोनब्रैबासो सहज मावनो मोनबाया मिलायनो थान मोनबा खनाथ' आरो मोनबाथ' आरो नै नायस'नाखै आं बेबो मोनबा होमबा एखे बे बाथौआनो बेबो बै गोजानाव दुलुर नङाबा दुलुरा फिसा नङाबा बे ओंथि एसे बेरो आच्छा आच्छा नुसिगोन आरो ना उनावहाय जाहांबा देखायफैबावगोन आङो 8 तारिखाव बेखेवसिगोन बेखौ 8 तारिख 11 तारिख प्रत्येक बियाब रानलायगोन आठनिफ्रायनो नोंसिना आठनिफ्रायनो सुरु जानायाथ' 9निफ्राय फुरा जागोन आठआवबो एसे सुरु खालामसिगोन आरो ना बेखेवनायजों आच्छा होमबाथ' बेफोरावथ' मोदायानो थाफैजोबखागोन फुरा आच्छा जानला मोनला खालामनो हानाय नङाना सिजौ गायगोनथ' सिजौ गायनानै माइआ जे हेबगोन गायगोन बे जों जेखौ सिबियो बेयाव माबाथ' इरिगेसन नालाय बेबायदि आरो दे गोजोनबाय गोजोनथोंसै नै नोंथांमोन ओरैजाय एक्सप'आ बेयावनो जागोन खोमा आन्दासाव ना बैथिंसो जागोनथाय एक्सप' गोजानो नोंथांमोन बेफोरो गासिबो नाम्बार दंजोबखायो नै सोरनि माबा स्टाफ जोबखाबाय आरो ना देखायनो बैथिं दखान दंमोन दखानथिं थांजाया र' दसे देखायनाया नोंथांमोन एक्सप'खौ नोंथांमोननो खाथियाव देखायफैबाय आङो नै मा होनो नै गुवारथार माथो बाब एक्सप'आ नै गोलावथार नोंथांमोन माबायानो बेसेबांबा गोलावखा दासो बानायहांगासिनो दं आरोना बेवहाय एक्सप' बेवहाय नोंथांमोन बेवहाय टिकेट लागोन जाहैबाय 10 थाखा टिकेट बेयाव टिकेट लाबासो नोंथांमोना हाबनो हागोन आरोना बेरायनोबो हागोन माबा माबि बायनो हागोन बैथिं बै खथा नुनाया माबानि आरोखि बुक बिदि लेखा बिजाब माबा माबि फानगोन आरोखि ना नोंथांमोन नै एक्सप' ओरैजायसो नोंथांमोन दा नोंथांमोननो एसे दखानबो बानायनायफोरखौ आं देखायनो आरोना नोंथांमोन नै ओरैजाय दासो बानायहांगासिनो दङ लोगोफोर नै नोंथांमोन बियो जाहैबाय दखाननि आरोना दाबो सोरबा बानायफैयाखै सोरबा बानायगासिनो दं आरोना नोंथांमोन नै दखाननिया रानखाजोब्बाय आरोना नोंथांमोन रानखाजोब्बाय खालि बानायफैनांसिगौल' नै बिदि लेखा फिसा सिथाबबाय आरोखि ना सोरबा बानायगासिनो नै फंबायमोना बानायगासिनो ओइथिं ओरैजाय दखान गोजा आरोना नै बेसेबांबा गुवार आरोखि दखाना आयौ सोरनाव बायख'ना जानो बे दखाना थोजोबनाय नङा लोगोफोर मानोना गोबां मानसि फैगोन बेवहाय लाख खौटिसिमसो थांनो हागौ आरोना बिराद नै फंबायमोना बानायगासिनो दं अबेनिफ्राय होफैगोनथाय फंबायमोना अबेनिफ्राय होफैगोन नोंथांमोना अबे गामिनि आच्छा बिजनि कलेजनि नोंथांमोनाबो दखान होगोन बा दे मोजां जागोन मा मोनगोन आइटेमालाय फास्ट फुड आच्छा चावमिन मम' बार्गार चिकेन मोनजोबगोन आरोना बिथांमोनाव दे फंबायमोन गोसो हो ओइ फंबायमोना गोसो होनानै मावगासिनो आरोना नै नोंथांमोन नै सोरबा आरो बानायगासिनो ओइथिं बानायगासिनो सोर बानायदों बिथांमोन देखायनो नै बिथांमोना माबा मोनजालायबावबायसो नै बिसिना सुरु जाबाय नोंथांमोन सुरु नै बिथांमोननिया सुरु जाबायानो मालाबानो आयो नै नोंथांमोना फैदोसो लोगो नै सुरु जाखाबाय आरोखि ना मेथाइ सिथाइ मोनजागोन नै दावदै सावदै मोनजागोन दै माबा पापर सुङा पापर नै बिथांमोनानो होग्राफ्रा खोमसि जाबाय र' नै नुबायना नोंथांमोन मा एवगासिनोब्रा आच्छा लाल साना गाइखेर बेसेबां खापसेयावलाय दानो फानदोंना फानखाबायना फानगासिनो मावग्राफ्रा बिथांमोना जायो आरो ने औ दानिफ्रायनो नांखाबाय बिथांमोनाव खाफाल गोनांलै बिथांमोना दानिफ्रायनो नोंथांमोनाव थाब होफैदोसो दखानफ्रा नै मालाय खामायगासिनो दङ नोंथांमोना थाब होफैयाबा नै गैलासो मालाय नै सुरु जाबाय बिथांमोननिया आरो ओइसिनाबो सुरु नामा
नै ओरै मालाय गिदिर गिदिर लुथारबाय नै आरो नै बिसिनाबो सुरु जाबाय मालाय फानलायलांबाय मालाय फानगासिनो नोंथांमोना मानो दाबो बानायफैयाखै बानायफैदोसो नै मालाय खामायगासिनो दङ नै मालाय खामायगासिनो दं बिथांमोना दखान होनानै मालायफ्रा नै दाबो लुफैया फिथा फानदोंनो घुगुनि दामफ्रालाय बेसेबां बेसेबां फानगोन 20 थाखा आच्छा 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 नोंथांमोना माबाखौबो एसे 10 थाखानि फानबा साबसिन जागौमोन दा फिथाफ्रा फिथाया 20 थाखा 20 थाखा औ औ औ नोगोर जागोनलै खिन्थु बिदि बानायबा एसे दाम खम बानायब्रा नै बिथांमोना होगासिनो दं दा एसे सेल जायो ने एसे सोलिदों आरोना औ औ आच्छा दे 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 जायखिजाया मेकआपनि एसे गिदिर होबानो जाबाय फिथाखौ जोंबो जागोन ना दे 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 आच्छा आंना दा बड' रिलिजन ब्लग होनो आंना दा बड' रिलिजन ब्लग नै औ दे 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 ओरैबो खुलि माबा लुखांबाय आरोखि ना सोरबा सोरबा होथ'वाखै गामि खाथि खाथिनिया बे गामिनिया होबाय आरो ना नै ओरैबो माबागासिनो दङ मालाय हौवा हिन्जाव गोसो होहाबनानै मावगासिनो दं बिथांमोना ना फंबायसो नामा नै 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 मा दखान होगोन नोंथांमोना बेवहायलाय दे नोंनो खोन्थादो दे दख'ना दखान आच्छा फिथा फानगोन बेदर फाजाबो थागोन मोखांखौ नुवासैलै नै बिथांमोना अबे गामिनि बे गामिनिनो मा कसपारा आच्छा बिजनि टाउननिफ्राय बिथांमोना गोजान गोजाननिफ्रायबो दंबोयो एसे गोजाननिफ्राय दे दे नोंथांमोनालाय थागोन थाया दखानावलाय हिनजावफोरखौल' दोनो गावस्रा हौवाफ्रा थाया बिथांमोना मालानिफ्राय सुरु खालामगोन नोंस्रा नै मालायफ्रा होजोब्बाय आच्छा आच्छा दे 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 नै हिमालय हिनजाव हौवा एकदम गोसो होहाबनानै मावगासिनो दङ नै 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 थांगासिनो र' नै बैथिंबो दखान होगासिनो दं लोगोफोर बैथिंनाबो खुलिबाय आरोखि ना नै बैथिंनाबो खुलिबाय नै अबावबासो उदावलायबाय नै नोंसिनाबो सुरु जाबाय नामा हा दिनैसो नै मा दिरुं दिरुं मा दंलाबायथारो आच्छा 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 नोंसिना मा दखान फिथा दखान साहा दखान घुगुनि दखान बेसेबां दामालाय आच्छा आच्छा नै बिथांमोना गासिबो नोंसोरो आच्छा आइजोफोरबो दं अर थानायाव अबाय थागोन बेयावनो आच्छा नै गाइखेर साहा फुदुंलायबाय माथो बाब लाबोखाजोब्बायानो माथो मालाबानो नै नोंथांमोन लाबोखाजोब्बाय बिथांमोना बा रेडि दिनैनिफ्राय थागोन नामा आच्छा दे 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 आइजोफोर थागोन आरो ना हौवाफ्राबो थानांगोनदां फिसाइफ्रा फैनांगौमोन लोगोफोर औ औ दे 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 हामबायसै बिथांमोना दखानखौ होसिगोन आरोना दिनैनिफ्रायनो बिथांमोननिया सुरु जानो हागौ आरोना दे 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 हामबायसै नै मा रुजुनलाबायखो मा दं बेवहायलाय खारबायसो नै सासेया नै खारबायसो माबा लाजिखोना माखो मोखांखौनो सिनायला नै खाख्लुबजोब्बाय नै बिथांमोना माइरं साइरं लाबोखाबाय आरोना नै थानायनि थाखाय कम्बलासो नुवासै आं बिथांमोना कम्बल दंना गैयाथाय सुनासो दोनजोबदों नामा आच्छा मोखांखौ देखायासैलै बिसोर फैबा सिनायनायसो नंला नै जायखिजाया नोंथांमोना बेफोरावबो जाफैनो हागोन आरोना जोंनि एसे लोगोफ्राम जायो आरोना एसे गोजाननि बिथांमोना अब्लाबो लोगोआनो जाफैनो हागोन बिथांमोनावबो नोंथांमोना एसे दाम खमनि होबानो जाबाय नोंथांमोना नै आरो सासे ओरैसो दङ जा गासिबो दाम खमनि मोनजानांगोन नोंहालाय थांगोन ना थांगोन आच्छा माजों फैदों साइकेल गोजान दाबो मालाय मोनहैगोनलै आच्छा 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 दे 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 नै ओरैबो दङ लोगोफोर
नै ओरै होगासिनो आरोना बिथांमोना गाहायाव नायनानै थाबायाबाथाय सौथुगोनसो एकदम दिरुं दंलाबायो खुन्दुं नै मा फाजा फाजि एवलाबायखो ना माखो नै खुगुनि आदसा पापर एवलाबायदों बिथांमोना नै मालपवाबो दङ अहा आयु बिफाफ्रा एवबाय सेल जाबावो नामा लेंहर सेंग्राफोर सिख्लाफोरखौ लेंहर नै बा नुवाखै समायना देलायथारदोंलै एसे गोसो बोनो हानायनि आदसा आरो साबसिन नुबावगोनसो हाबाब दे मोजां नै पापर सुङा पापर माबा माबि दङ आरोना नोंथांमोना जाफैनो हागोन बिथांमोनाव दा बड' रिलिजन ब्लग होनो दा बड' रिलिजन ब्लग औ ओमफ्राय बेसेबां दामालाय 10 थाखा 20 थाखा 15 थाखा मा आइटेम मा बानायदों आदसा नों हटेलबो आदसा थिगानो जादों औ अमा बेदरबो दङ नै बिथांमोन गुरु द'बो दं माथो नै अमा हटेल आरोना बिथांमोना हटेलबो लोगोसे जाफैनो हागोन नोंथांमोननि दखान सखानजों लोगोसे हटेलबो दङ सोरबा नोंथांमोना गोजाननिफ्राय ओंखाम मोनजाबोआखैब्ला बाजैमोनाव मादैमोनाव आब'मोनाव जाफैनो हागोन आरोना दे गोजोनथोंसै दे नै आरो नैबावबो मोनसे दङ नै जागोन लोगो मोनबा जाहोगोन आं नै नोंथांमोनालाय मा एवदों अमा बेदर आदसा नोंसिनावबो ओंखाम मोनो होमबा आदसा नै फिथायाबो बा थाइबेसे माबालाय 10 थाखा दे हामदोंलै 10 थाखा बानायनायानो 20 थाखा गोजा सोरनाबा दे सेलाथ' जाखागोन पापर दं सा दङ गय दङ सिगारेटसो लागोन नामासै दे हामबायसै गोजोननाय थाबाय फाल्थुफ्रा सोबोलै एसे दे होमबा गोजोननाय थाबाय दे नोंथांमोन बयबो जाफैनो हालायगोन नै बेसेबांबा बुरजा दखान सखान जाबाय आरोना सोरनाव जाखोबावनो नोंथांमोना बेनाव एसे जानो नै खावलायहरजोब्बाय आं सोबनो बयनिखौबो जा होननानै नै दा बेखिनियानोसै नै दखाना लुगासिनो दं माखासे दा आङो नोंथांमोननो मोसानायखौ देखायनोसै आरोना नोंथांमोन मोसानायखौ दा देखायनोसै आं नोंथांमोननो गगा मोनहां जालायबाय आङो नै ओरैजाय फैनो हागोन आरोना नै मेन लामा बियो नैबे मेन लामा ओरैजाय ओमफ्राय ओरैजायबो दखान गोजा आरोना ओमफ्राय नै बाहेरायाव ओंखारबोबाय एक्सप'आ बैयाव ओमफ्राय बेनिफ्राय ओरै माबा गोजा आरोना मा होनो देखायनाय नैथिंबो दखान बानायगासिनो दङ लोगोफोर नै नोंथांमोना नुबायना साहित्य सभानि आसलि गेटआ नैबेनो मेन गेटआ अरिजिनेल गेटआ आरोना नोंथांमोन ओरैबो दङ ओइथिंबो दङ दा नैबे आसलि गेट आरोना नोंथांमोन बैयावहाय मोसानाय सोलोंगासिनो दङ आरो बैयावहाय माबा दङ मा होनो स्टेज बै गिदिरा स्टेज लोगोफोर आं नोंथांमोन देखायदोंमोन ना नै दा नैबे नोंथांमोना सल' खोनादोंना बे बिथांमोना प्रेक्टिस खालामगासिनो दङ नै बरिया नुबाय आरोना नोंथांमोन नै बेवहाय मा होनो नैबेयो बर'नि माबाया नोंथांमोन डिमापुरनि बेयाव दंमोन ना डिमासा एबा बर'फ्रा डिमापुराव रायजो जानाय नोंथांमोन नै नोंथांमोननो देखायनो आरोना नै बिजाबबो दङ गोजौआव बिजाब दं आरोना नोंथांमोन नोंथांमोन नायनो हागोन आरोना मोसानाय ट्रेडिसनेल दङ नोंथांमोन आरो नै बेवहाय
नैबावहाय एबसुनि माबा फिरफिलाफोर दङ ना बेवहाय मान बावनाय आरोना मान बावनाय बेफोरो बै मेथाइ खननायाव दसे देखायनि नोंथांमोन मेथाइ दामगासिनो आरोना बिथांमोना खनग्रा आरोना बिथांमोना दामगोन आरोना बिथांमोना दामग्रा बिथांमोना आहा गुसु मोनबायलै लोगोफोर दे लागायना हो गुसु जाबाय बोलो हो बिथाङा सिफुंखौ बरिया दाम रोङो माथो बा बबेनिफ्राय सोलोंनायब्रा फंबायालाय बबेनिफ्राय सोलोङा बरिया बरिया हिन्जाव गायक दङ आइजो गायक नोंहाबो नोंबोखौनो आदसा नै खनगासिनो बिथांमोना माबा मा होनो बे
जिहेथु सफायाव बिथांमोना मेथाइ खनगोन आरोना मेथाइ रोजाबगोन ज'नो बिथांमोना बिथांमोनानो खनग्रा आरोखि ना आरो नैबे सासे बेहाबो नामखौसो बावलांबायलै सारनिखौ स्पिकारा मा सिस्टेम माबायदि गोमो बेखौ सावनो होआखै हेल' होलाय होलाय हेल' हेल' Halo, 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 halo. Ini dia mic khas, betul. Iko dia, Iko. Halo, halo. Iko isi. Operator बिथाङा लागाव रोङासै बिथांमोना इख'खौनो Halo, halo. Di hari mama kan yang mau फैगासिनो मेदामबो नैबेबो बिथाङा मेदामा माबायो आरोना बिजुनि मेदाम बिसोर मेदामफोरा जास जाजोबो आरोना लोगोफोर जास जाजोबो Thank you.
गावबागाव लाइनाव थालाय देलाय आरो दामगिरि बिथांमोन नोंसोर मा मोसानायखौ देखायबाय आं नोंथांमोननो नायनो हागोन आरो ना दामगिरिफ्रा लाइनाव था जिरायनानै दं लोगोफोर मोसासिगोन आरो ना मोसानायखौ देखायस्लाबनो हानाय नंलालां लोगोफोर बेटारि गैला